खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 नभेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा दावबायहैनो खाबु मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। आसा खालामना थानाय खामानिया जाफुंगोन, गोजौ फारसे जौगालांगोन। मिथुन राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। कर्कट राशि। गोबाव समनिफ्रायनो सिमां सुजुना थानाया फैमाल जागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाया फैगोन, दावराव दावसिफ्रा जोबस्रांलांगोन। कन्या राशि। जानाय लोंनायाव बाहागो लानो मोनगोन, रंजा बाजाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। रांखावरि गैयैनि थाखायनो जार्लायाव गोग्लैगोन, गोबां दुखु सहायनांनो हागौ। वृश्चिक राशि। गिदिर बिबान मोननो हागौ, दसेबो जिरायनो सम गैयै जागोन। धनु राशि। आनजादफोर होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। मकर राशि। गावनि लाजिनायावनो गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हायै जागोन, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नाजानायनि फिथाइखौ दिनै मोगथां महराव मोनफुंनो हागोन, नखराव रंजा खुसि फैगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावना बदनाम मोनगोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।